हेलो लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायनाय जाबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालाम अननानै माने जों बेरायना फैखांबाय आरो निला बांला टाउनावहाय दसे बेरायहैदोंमोन दा फैबाय थाबायबाय लामा लामानो बारा गोजान नङा खाथिल' थाबाय थाबाय दा सफैबाय मोनहां जाबाय मालाबा नुदो लोगोफोर दसेयावनो खावब्लाखौ लोगो मोनबाय खावब्लाया नै बिराद बेस्थ' हिनजावजों मा देरायलायदोंथाय खावब्लाया नै मा रायलायदों नोंथां बा गोदै गोबाब रायलायदों नामालाय आरांगा सिगारेटसो सोबलायबावोलै देनजारसो बियो खावब्ला समझ रहे हो वाट जालायबावाखै इंलिस होलायबावगोनलै आसोल रायलायनाया मा जाखो खावब्ला जाहाजों जायगाया बुरै दखान देनजार बुरैया बे दा खेबथारलै बे बुरैया बुरैनि दखान इयो मानि फर्मुला गरायनि मा फर्मुला बाहायनोलै इयो देनजारसो no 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 哎呦我的妈ไข่เดินไข่ไข่เลยมันไข่จ้าเลยว่านะมึงไข่เลยไข่ก็เลยใส่ได้ชื่อ समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना 12 seconds later โอ้ข้าจากไรโอ้ข้าเสียนจะไปได้เลยบ่ได้โอ้ข้าหน่อยสิล่ะเด้อนะโอ้ข้าแล้วหาใครदसे बेरायबानो ससे थांबानो अखाल' हायो फारबासो अखा सिजों जालायबाय खायनानै लावद्रायबायलै सिनांगौसै नोंथाङा लालायबाय नै खानायखौ लानाङासै नै आं बारा सेटिंबो सुनायसै खानाय सिनाङासै ना आंना लावद्रायबाय एसे दाखालि सिनदोंमोन दा लावफिनलायबाय नै